खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं एमबि मैखोम दिनै आसामनि मोनबा बिधानसभा बियाबफोराव उफ्रा बिसायख'थिनि भट थुनाया सोलिगासिनो दङ सिडली बङाइगाव सामुगुरि धलाई आरो बेहाली बे मोनबा बियाबफोराव बे समाव भट होनाया सोलिगासिनो दङ भट होग्रा मिरुफोराव भट थुनायनि समा फुंबिलि 7 रिंगानिफ्रायनो जागायदों रायजो राजाफोरा गाव गावनि मोजां मोननाय बिजाथिनो भट होनो थाखाय भट होग्रा मिरुफोराव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो 31 नं सिडली बिधान सभा बियाबाव गासै मोन 277 भट मिरु दं आरो गासै सा 2,16,9 भटारफोरा भट थुगोन 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि सिङाव भट होग्रा मिरुफोराव रायजो राजाफोरा गावनि बेसेन गोसा भट होनायखौ नुनो मोनदों भट मिरुफोराव जेबो दावराव दावसि गैयाजासे गावबा गावनि बेसेन गोसा भट थुनायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोरखौ सरासनस्रा रायजो राजाफोरनि अनगायैबो सिडली बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म आरो बिपिएफनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारियाबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ थुनायखौ जों नुनो मोनदों गुबुन फारसेथिं एमपि रोनगोरा नार्जारी आरो इएम रनजित बसुमतारियाबो गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै गावसोरनि भट मिरुआव बेसेन गोसा भटखौ होबाय 31 नं सिडली बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव एनडिए आरो बिपिएफ मोन्नैबो दोलोआ मैखोमै बिसायख'थि फोसावदिं खालामनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव रायजो राजाफोरा बबे दोलोखौ देरहाहोगोन सोर जागोन 31 नं सिडली बिधानसभा बियाबनि एमएलए सिडली बियाबाव बबे दोलोनि जै जागोन सोर बिजाथिया जागोन 31 नं सिडली बिधानसभा बियाबनि एमएलए बिनि फिथाइखौ 23 नभेम्बरावसो मिथिगोन आंथ' आंनि भटखौ दा दान्दिसे आवगायाव आं होनानै फैबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों आंनि बे भट केन्द्रआव मित्रजोटनि प्रार्थी हिसाबै आंखौ बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बयबो ओंखारबोदों बेखौ नुनो मोनदों आरो बेनिखायनो आं जोबोद दिनै भट गावनि निजेनि भटखौ होखांनायनि उनाव जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों गोबांजों बेसेबाङाव देरहागोन बेखौथ' नोंथांमोनानो मिथिगौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जोंनि मित्रजोटनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय मित्रजोट होनोबा जेनेबा एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा माबादि खामानि मावदों नोंथांमोना नुबोगासिनो दङ आरो बयबो बिभिन्न पर्यायनि जेरखम डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरिफोर ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे प्राइमारि कमिटि बुथ कमिटि आरो बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठाननि जेनोखि बिगोमाफोर बिथांमोनाबो जोंनि दोलोआव भट होनांगौनि थाखाय रायजोनि खाथियाव थांनानै आसोल बाथ्राफोरखौ रायफोरदों बुंदों आरो जथेस्थ रायजो राजाफ्रा ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै देरहासार खालामनानै बे 31 नं सिडली बिधानसभा एरियाखौ जौगासार खालामनायनि थाखाय बिथांमोना संकल्पबद्ध जानानै थाबाय बेयाव ओरैनो कम्पिटिसन हिसाबै बिपिएफ दोलोआनो फैगोन बिथां सुद्ध बसुमतारी नेक्स्टआव कंग्रेस होमब्लाबो बिथांमोना माने जोबोद जों मित्रजोटनि प्रार्थी हिसाबै आं निर्मल कुमार ब्रह्मनो जेरैबायदि रायजोफ्रा भट होगोन बिनि गोबां गाहायाव सिङाव थागोन आरो बिथांमोननि भट मोननाया देरहाखांनायनि उनावथ' बहाय जोबोद जोंहा समस्या दं जोंहा माने रड एन्ड कमिउनिकेसनखौ थिग खालामबावनांगौ दङ मावबाय थांनाय जोंनि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा एमएलएमोन हिसाबै बिथाङा जथेस्थ परिमाननि खामानिखौ मावलांबाय दा माखासे होमब्लाबो जोबनो गैयि आरो माखासे समस्या दं जेनेबा कानेक्टिभिटिनि खोथा नांगोलफाङा दैनि सायाव दलं आरो लोगोसे लांखार दै खानामाख्रा दै आरो ओरै सामफावथि दै बे दैनि सायाव दलां लुनांगौनि गोनांथार हाबाफारि दङ दा बेफोरखौ जेरै हागौ ओरै जों आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि बिथांजों आं लोगो हमगोन रायलायगोन आरो जेसेबां डिपार्टमेन्ट दं बिभागीय जेनोखि मन्थ्रिफोर दङ बिथांमोनजोंबो सावरायलायनायनि गेजेरजों बे ओनसोलखौ माबोरै लुखांनांगौ बे दलांखौ बोरै लुनांगौ लामाखौ बोरै बानायनांगौ गासिबो दै खुरखानायखौ बोरै होबथानांगौ डिपार्टमेन्टेल जेनोखि मन्थ्रिफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय आं राहा लामा लागोन बेथ' सियर 100% बेयो सियर हयथ' आरो मा डाउट एन्ड कनफिउसननि खुनु खोथायानो गैला दिनै भट जोबनायनि उनाव फैगौ जेनोखि 23 तारिखआव जि रिजाल्ट जागोन बे रिजाल्टनि उननिफ्रायनो बयबो मिथिनो मोनगोन आरो बुंनो थाङोबा बेवहाय फैबाय थानाय जेनोखि काउन्सिल इलेक्सन जागोन बे काउन्सिल इलेक्सनाव आरो गुबुन दोलोआ बेबायदि कम्पिटिसन खालामनो हानाय रोखोमनि अबस्थाया थाहैनाय नङा आरो बिथांमोननिफ्राय
मा फोरमायगोन बे समाव औ एक्सुवेलि आं बिराद मोजां मोनदों दिनै गावनि थाखायनो गाव भट होनो मोननाय बेबो मोनसे भाग्यबो नांगौ आरो बे आंनि थाखाय लाइफआव फार्स्ट टाइम आं मोजांखौनो मोनदों माबायदि आसा फारिदों सार आसायाथ' थिगैनो दङ आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा बेयो केम्पेइनबो नङा जास्ट काइन्ड अफ मेसेज 23 तारिखसिम नेनांगोन 23 तारिखआव काउन्टिंआवनो रिजाल्टखौ मोनगोन दिनै सानसेनि हाबाफारिफ्रा नोंथांनि हाबाफारि आं एसे सेन्टार गिदिंगोन दिनै जेसेबां हायो गिदिंगोन आं रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन सार खावलायनायाथ' मोनसेल' दा दिनैनि दिनाव जिथु संबिधानाव जिथु प्रभिजन दङ बयबो गावनि माने भटार राइट्स बेखौ एक्सारसाइज खालामथों बयबो ओंखारथों गावनि बिबेक भट गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ होथों बयबो बेहाय खुनु फर्स गैया आं रावखौबो आं फर्स खालाया रायजोफ्रा बुजिगौ रायजोफ्रा मिथिगौ सोरखौ होनांगौ गासिबो रायजोफ्रा गावनि डिसिसनखौ लागोन आं बेखौ आह्वान खालायदों नोंथांनि फेमिलियाव फैगोन दा दसे उनाव फैगोन थेंक इउ बिथाङा फोरमायबाय गावनि फेमिलियाबो दसे उनाव भट होनो फैगोन आरो बिथाङा गावनि देरहानायखौ खाथां होननानै बुंदों बे समाव बियो सानसेनि हाबाफारि लानानै माखासे बिधान सभानि जि सेन्टार बेवहाय बिथांमोना गिदिंगोन होननानै फोरमायदों बे समाव बे सुंद' मोगा-मोगि बा बिनिफ्राय मिथिना लानाय हाबाफारिखौ बेयाव হয় আজি মোৰ কাৰণে একদম মানে বিৰাট প্ৰথম যিহেতু ইলেকশ্যনত মই যিহেতু প্ৰথম থিয় হৈছোঁ আৰু নিজৰ কাৰণে যে ভোট দিছোঁ ইটছ এ গ্ৰেট এক্সপিৰিয়েঞ্চ আজি কিমান আশাবাদী সেইটো আজি ক'ব লাগিব নকোৱাটো ভাল নেকি ইটছ নট কেম্পেইন আজি ৰাইজক ভোটদান সাব্যস্ত কৰাৰ কাৰণে অধিকাৰ দিয়াটো ভাল সাংবিধানিক অধিকাৰ তো আজি কোনো ধৰণৰ তেনেকুৱা মন্তব্য মই কৰিব বিচৰা নাই ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হ'ব লাগে আৰু ৰাইজক এইটো অধিকাৰটো দিব লাগে কেনেকুৱা দেখা পাইছে কিমান এনেইতো ভালেই দেখা পাইছে আপোনালোকে এতিয়া নিশ্চয় ৰাইজক আহ্বান জনাব পাৰে আপুনি ভোট দিয়াৰ কাৰণে সকলোৱে ওলাই আহি নাই ৰাইজতো আহিবই চবেইতো আহিবই আজি তেনেকুৱা কোনো ধৰণৰ মই হেৰি কৰিব খোজা নাই চবে জানে ৰাইজে জানে সাংবিধানিক অধিকাৰ আজি সাব্যস্ত কৰিব আৰু আপোনালোকে এতিয়া সুধিব ডেফিনেটলি মই বুজি আছোঁ কিমানত জিকিব কিমান মাৰ্জিন আজি সেইটো মই নকওঁ সেইটো 23 তাৰিখলৈকে ৰখিব লাগিব 23 ঠিক আছে আজিৰ দিনত কি কাৰ্যসূচী আছে আজি মই এনেই অলপমান চাম চেণ্টাৰবিলাকত অলপ ঘূৰিম যিহেতু কেণ্ডিডেট মই আপোনাৰ পৰিয়াল আহিব অলপ পিছত আহিব তেওঁলোকে আহিব ভোটদান কৰিব ইয়াতে गिबियावनो निउस चेनेलनिसिम आंनि गोजोननायखौ होग्रोबाय आरो दिनै बे भट केन्द्रआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला बहुद गोजोनै जोंनि भट केन्द्र जादों आरो बेवहाय बयबो मिनि खुसियै फैदों बा आंनिथिं मोनसे इसारा मोन्दों आङो जे रायजोफ्रा बयबो मिनिनायखौ नुदों आरोखि माबायदि आसाबादि नोंथाङा आंथ' आवगायनिफ्रायनो बुंबोखादों जे आं 1 नाम्बाराव थागोन सोरनि गेजेराव जागोन दावहाया जों मोनथामबो समानानो फ्राय खिन्थु आं 1 नाम्बाराव थागोन आरो रायजो भटारफोरखौ मा खावलायनो सानो जिहेतु दिनैनि दिनाव रायजोफोरखौ जाहाथे बयखौबो आङो गोजोन खुसियै भट होनानै बयनिबोसिम आं गोजोननाय हरग्रोदों प्रथमावनो आं दहाय होननो बावबाय एसामिस निउसआव ओंखायनो आं निउसआव बुंग्रोनानै लाबाय आं बयखौबो जाहाथे गोजोनै भट होफैयो आरो बयनिबोसिम आङो गोजोन खुसि जाहाथे बे बाइ इलेक्सनखौ बारग'लांहोयो लांहोयो बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो बहुद गोजोन खुसि जालांगोन होननानै आं आसा खालामदों बेसेबां टारगेट आंथ' होनबोबाय थाखानाय आं 70+। मानि थाखाय नोंथांनो भट होगोन रायजो राजाफ्रा BPF आरो UPPLनि जे खामानि बे खामानिखौ नुबोखाबाय बिसोरो माबादि मावदों आरो रायजोफोरनि मा डेभेलपमेन्ट खालामदों रायजोफोरनि मा अननाय आरो गांनाय लुबैनायखौ माबोरै सुफुंदों बेखौ निस्सय रायजोफ्रा बुजिखाबाय बे बुजिनायनि थाखाय दिनै आंनो रायजोफ्रा भटखौ होगोन बे मिशनफ्रा बायसान्सआव गाज्रिफोर जायोबा रिपलनि थाखाय नोंथाङा मा दायथ' लागोन बेखौथ' जोंहा इलेक्सन अफिसार दङ जुदि बेबादि गाज्रि जायोब्ला जों इलेक्सन अफिसाव कमप्लेन खालामगोन आरो गोदान जानायनि थाखाय जों खावलायगोन এতিয়ালৈকে ষ্টাৰ্টিঙতে ভাল দেখিছোঁ কিন্তু আমি আশা কৰে জয় হ'ম বুলি তিনিজন কেণ্ডিডেট আছে NDA কংগ্ৰেছ আৰু PPF তাৰ লগত যুঁজ হ'ব আমি প্ৰথমৰ পৰা কৈ আছোঁ আমি 3 দলে সমানকৈ পাব কিন্তু আমি 1 নম্বৰত থাকিম
ৰাইজসকলে কি কাৰণে আপোনাক ভোট দিব কংগ্ৰেছত? ৰাইজসকলে BPF UPPL দুটাকো চালে 17 বছৰ BPF কৰিলে, এইবাৰ 4 বছৰ যিটো UPPL কাম কৰিলে, সিহঁতৰ যিটো কাম এই কামত ৰাইজে সন্তুষ্ট নহয় আৰু ৰাইজৰ যিটো বিচাৰিছে সেইটো হোৱা নাই, সেইকাৰণে ৰাইজে মোক ভোট দিব। বিভিন্ন বাই ইলেকশ্যনৰ ভোটাৰসকলে ওলাই নাহে, এতিয়া আহ্বান জনাব আপুনি? সেইটোৱে জনা যায় যে ৰাইজে অসন্তুষ্ট। যিটো দুটা দল BPF যেতিয়া 17 বছৰে কাম কৰিছিল, সিহঁতৰ কামটো সিহঁতে ছেটিছফাইড নহয়। এতিয়া যিটো UPPL ডেভেলপমেণ্ট যিটো কাম কৰি আছে, সিহঁতে এইটো ছেটিছফাইড নহয়। সেইটো কাৰণে ৰাইজে অলপ আগবঢ়াটো টান পাইছে, কিন্তু ৰাইজে আমাৰ কাৰণে এতিয়া ওলাই আহিছে। কিমান 2,18,000 আছে, কিমান ভোট কাষ্টিং হ'ব আপুনি ভাবে এইবাৰ? একচুৱেলি পুৰাণা হিচাপত 2,05,000 2,05,000 যদি ধৰোঁ আমি 70,000 প্লাছ পাম। बेवहाय नोंथाङा दायो भटखौ होखांबाय। भटखौथ' होनाय जाबाय। जोंनि भट सेन्टाराव 945 दङ। ओरैनो सरासनस्रायै गुबुन बोसोरावबो गुबुन भट होनाय बोथोरावबो जोंना देरहाखायो। देग्लाय बांसिन मोनगोन बेखौ जोंहा आसा दङ। ओरैनो थांनाय बोसोरावबो जोंना ग्रिनखामोन। आंहा फोथायनाय दं एबार सुपार ग्रिन जागोन, एभार ग्रिन जागोन। गतिके रायजो राजाफ्रा खोब सांग्राङै देग्लाय भट होनो लैहोर लैहोर फैदों। साफ्रोमबो सिडली बियाबनि 30 नं सिडली बियाबनि भटार्स बिथांमोनखौ जोंनि पार्टिनि जानानै UPPL दोलोनि जानानै गुरैयै खावलायदों। समा गोबां दङ, बयबो ज' जाजाय फैनानै भट होफैनांगौ होननानै। सुद्द बसुमतारी बिथाङा गावखौ देरहागोन होननानै बुंदों। साफ्रोमबो बिजाथिया गावखौ देरहागोन होननानै मिथिखायो, खिन्थु जेनगोनखौ नुखानानै बिथांमोना केम्पेइनाव ओंखारखायाखै। दिनै सानसेनि हाबाफारि नोंथांनि ओरैनो गिदिंगोन, बहाबा जेंनाफोर जादों नामा बेफोरखौ नायथिंनाय जागोन।